दङ जोंनि बेवहाय जोंनि बिश्वनाथ डिस्ट्रिक्टनि गाहाय नेहाथारि सार बेयो बिथांनाव जोङो माखासे खोथा मिथिनानै लागोन। दायो जोंनि आबसुनि जोनोम सान बिथांमोननिया माबायदि जोनोम सानखौ फालिदों आरो लोगोसे बेयाव हान्जा सुरनाय लादों बिथांखौ बेखौ बेखेवना होनो थाखाय आङो सारखौ गुरै खावलायनाय जाबाय। गिबियावनो आङो आर'नाइ रादाब सांबादिक लोगोसे नायगिरि साफ्रोमनिसिमबो दुलाराय बर' फरायसा आफादनि 52थि गायसननाय सान अर्थात दिनै दुलाराय बर' फरायसा आफादा 52 बोसोराव आगान सुरबाय। बे बैसोनि जानानै आङो बयनिसिमबो दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै नायगिरि साफ्रोमनिसिमबो गाहाम हामलायनायखौ बावहरग्रोनाय जाबाय। लोगोसे दिनै नैबे गोथार सानाव बिश्वनाथ जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादाबो गुबुन बोसोराव फालिनाय बायदियैनो देग्लायबो गाजा गोमजायै जोङो फालिदों। फुङाव हाबाफारि हिसाबै जोंहा दङमोन दुलाराय बर' फरायसा आफादनि गोथार फिरफिला बिरहोनाय, बेखौ बिरहोदों जोंनि बिश्वनाथ जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि मानगोनां आफादगिरि मुस्रि संगल गयारि सार बिथाङा। लोगोसे जोंहा दङमोन मुंख्लंफोरनियाव बिबार बावनाय बे हाबाफारिखौ बिबार बावजेनगिरि हिसाबै मावफुंदों गहपुर जिल्ला बर' साहित्य सभानि गाहाय नेहाथारि मानगोनां सबिराम नार्जारि सार। लोगोसे जोंहा बड'फानि मुसुखायाव बिबार बावजेनगिरि हिसाबै जों बिश्वनाथ जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादजों हांख्रायनानै लाबोजानाय सनितपुर जिल्लानि बारग' आफादगिरि आबोबनि बारग' आफादगिरि मुस्रिमा निजिरा बसुमतारी मादै बिथाङा। लोगोसे जोंहा दुलाराय बर' फरायसा आफादनि बारग' आफादगिरि गाहाय नेहाथारि बिथांमोननि मुसुखायाव बिबार बावजेनदों दुलाराय बर' फरायसा आफादनि मोनसे समनि लेङाइ आफादगिरि मुस्रि सुनिलाल बसुमतारी सार। दा दिनै जोंहा हाबाफारि हिसाबै बेयाव लाबावदों दुलाराय बर' फरायसा आफादनि दैदेननायाव बर' माहारिनि थाखाय 52 बोसोर गोग्गाथाव आबुं हान्थिनाय आरो गावखौ बावसोमनायनि आयदानि सायाव मोनसे गोलाव हान्जा सुरनाय जोङो बेयाव हाबाफारि लादों। बे हाबाफारियाव गोबां फरायसालिफोरनि फरायसाफोर बाहागो लादों, जिल्लानि दैदेनगिरिफोर बाहागो लादों, दखरा आफादफोरनि दैदेनगिरिफोर बाहागो लादों। लोगोसे बे हाबाफारियाव बे हान्जा सुरनाय हाबाफारियाव बाहागो लादों ओनसोलनि रायजो राजा। बर' फरायसा आफादनि जि गोबाव समनिफ्रायनो मावबोनाय जि बर' माहारिया खौसेयै सोलोंथाइनि बेलायावनो जा रांखान्थि बेलायावनो जा जोङो जाहाथे गोग्गो समाज दानायाव जोङो बयबो खौसेयै बावसोमनो हायो, बे आयदाफोरखौ लानानै दिनै जोङो बे ओनसोलाव जोङो मोनसे गोलाव हान्जा सुरदों। दायो सरकारा मोनसे आयेन लागू खालामदों जे उन्दै बैसोआव हाबा जानायखौ बन्द' खालामनांगौ होननानै। बेयाव जोंनि फरायसा आफाद जानानै बेयाव माबायदियै सापर्ट दङ? दा बुंनांगोन दुलाराय बर' फरायसा आफादा गोबाव समनिफ्रायनो गोलाव बोसोरनिफ्रायनो बे आयेननि बेरेखायै जेब्लायबो बाथ्रा बुंबोबाय थादों, दाबो बुंगोन आरो इयुनावबो बुंलांगोन। मानो होनब्ला उन्दै बैसोआव हाबा जानाया दिनै जोंनि बर' समाजनि थाखायल' नङा, जोंनि बुहुमाव थानाय मोनफ्रोमबो हारि माहारिनि थाखायनो मोनसे आयेननि बेरेखा। दिनै जों जोबोद गोजोननाय मोनदों जे आसाम सरकारा बे उन्दै बैसोआव हाबा जानायनि सायाव मोनसे गोख्रों आयेन लानायखौ जोङो दुलाराय बर' फरायसा आफाद जानानै जोङो बरायदों। आरो जोङो खावलायगोन जोंनि ओनसोलाव थानाय बिमा बिफा, ओनसोलनि रायजो राजाफोर जाहाथे बे उन्दै बैसोआव हाबा जानाय आयेननि सायाव जाहाथे बयबो मदद खालामगोन आरो बे हाबाफारिखौ बे आयेनखौ मदद होनानै बे उन्दै बैसोआव हाबा जानायखौ बन्द' खालामनांगौ होननानै जोङो बिश्वनाथ जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै जों खावलायदों। सारनिसिम जोबोद गोजोननाय थाबाय। सारा जोंनो माखासे जोंनि आब्रुथि गोनां मेहेरगोनां बाथ्राफोरखौ जोंनो बेखेवथिनानै खिन्थानायनि थाखाय। आरो लोगोसे जोंहा दायो बिटिआर रेकर्डआ जानानै थांबाय। दा बिटिआर रेकर्ड जानायनि सायाव सारा माबायदि गोजोननायखौ फोरमायनो सानो? दिनै जोङो दुलाराय बर' फरायसा आफादनि मानगोनां आफादगिरि गाहाय नेहाथारि आरो साफ्रोमबो दैदेनगिरि सारमोननिसिम, लोगोसे बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' सार आरो UPPL सरकारनिसिम, लोगोसे जोंनि आसामनि जि गिबि मन्त्रि मानगोनां डक्टर लोगोसे जोंनि आसामनि जि गाहाय मन्त्रि मानगोनां
डक्टर हिमन्त बिश्व शर्मा सारनिसिम जोङो साबायखर बावदों। दिनै गोबाव समनिफ्रायनो जोङो जि आन्दलन खालामबोबाय थादोंमोन, जोङो दुलाराय बर' फरायसा आफादनि जिखिनि आन्दलनानो जा, जोङो गफुरबासि हिसाबै मालाबाबो उन जानानै थाङाखैमोन। थांनाय 26 जानुवारियाव जि आसामनि गाहाय मन्त्रि मानगोनां डक्टर हिमन्त बिश्व शर्माजों जि फोसावजाबाय जे जोंबो गफुरबासि हिसाबै गफुर बिश्वनाथ जिल्ला आरो सनितपुर जिल्लानि गासै 60था गामिखौ जि बिटिआरआव सोसनबाय होननानै फोसावजाबाय, बे रादाबखौ मोननानै जों बिश्वनाथ जिल्ला हिसाबै जोबोद गोजोननाय मोनदों आरो बर' माहारिया जोबोद गोजोनदों। जोङो जि आन्दलन खालामबोबाय थादोंमोन, जोङो दुलाराय बर' फरायसा आफादनि जिखिनि आन्दलनानो जा, जोङो गफुरबासि हिसाबै मालाबाबो उन जानानै थाङाखैमोन। थांनाय 26 जानुवारियाव जि आसामनि गाहाय मन्त्रि मानगोनां डक्टर हिमन्त बिश्व शर्माजों जि फोसावजाबाय जे जोंबो गफुरबासि हिसाबै गफुर बिश्वनाथ जिल्ला आरो सनितपुर जिल्लानि गासै 60था गामिखौ जि बिटिआरआव सोसनबाय होननानै फोसावजाबाय, बे रादाबखौ मोननानै जों बिश्वनाथ जिल्ला हिसाबै जोबोद गोजोननाय मोनदों आरो बर' माहारिया जोबोद गोजोनदों। बे बाथ्राखौ लानानैनो जोंनि गोबां मुंख्लंफोरा गावनि बेसेन गोसा जिउखौ बावलांबाय। दा जोंनि बिश्वनाथ जिल्लानिफ्रायबो गफुरनिफ्रायबो गोबां मुंख्लंफोरा गासै 534 मुंख्लंफोरा गावनि बेसेन गोसा जिउखौ बावनानै जि जोंनि थामोनथा रैखाथि आरो जौगानायनि थाखाय, जोंनि मोनथायनि थाखाय राजखान्थि बाबै रांखान्थियारि बाबै जि मोनथायफोरनि थाखाय नांनानै गावनि बेसेन गोसा जिउखौ बावबाय। दा बिनि थाखायनो दिनै बे जोंनि जि सिमांमोन, बे सिमाङा मोगथां जाबाय होननानै जोङो जोबोद गोजोननाय मोनदों आरो मुंख्लंफोरनिसिम जोङो अराय सम जोङो जोंनि गोसो गोथारै जोङो बिथांमोनखौ सिबिगोन। बिथांमोननि बावसोमनायखौ जों माब्लाबा बावनानै थाङा। जों अराय सम बिथांमोननिसिम अराय जों खर' गंलायै बिथांमोननिसिम जों अराय सम जोङो बिथांमोननि बोरखौ सारस्रिनायखौ जोङो बिबाय थागोन। बिटिआर रेकर्ड खालामनायावहाय आफादजों लोगोसे जोंनि बर'नि माखासे गोग्गो समाज दानायनि आफाद बिथांमोनाबो दंफायोमोन। दा बिथांमोनखौ आरो रायजोफोरखौ माबायदि गोजोननायखौ फोरमायनो लुबैयो? दिनै बुंनांगोन बे बिटिआरनि जि दफाखौ मावफुंनायाव दुलाराय बर' फरायसा आफादल' नङा, बेजों लोगोसे जोंनि एनडिएफबि बिथांमोनबो, लोगोसे जोंनि बर'नि जि माहारियारि आफादफोर बयबो नांसोबनानै बयबो खौसेयै बेखौ मोनफुंनायनि थाखाय गोबां खामानि मावदों। बेनिखायनो आङो बिश्वनाथ जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै बिथांमोननिसिमबो रोजा रोजा साबायखर बावदों। बिथांमोननि मुंख्लंफोराबो बिथांमोननि जि जिउ बावनाय बेबो ओरैनो थाङाखै। दिनै बिथांमोननि गासैबो खामानि दामानि मावनाय बर' हारि जौगानायाव बियो गासैबो जोंनि बर' माहारिखौ आगानसे बारायनायाव जेब्लायबो हेफाजाब खालामदों होननानै जोङो फोथायो आरो बिथांमोनखौ जोङो दुलाराय बर' फरायसा आफाद एबा बिश्वनाथ जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै अराय सम जोङो साबायखर बावदों। सारनिसिम जोबोद साबायखर थाबाय। सारा जोंनो फोरमायनानै होबाय जे जोंनि बिटिआर रेकर्ड जानायाव जोंनि माखासे आफाद आरो लोगोसे रायजो राजा बिथांमोनाबो जोंखौ मदद होदों। बे मदद होनायाव सारा जोबोद गोजोननायखौ फोरमायदों। बेनि थाखायनो सारनिसिम गोजोननायखौ बावबाय आरो दिनैनि बे आंनि आर'नाइ रादाब